हेलो गाइस कल वाई वाई खा बड़े हुए हैं में मम्मा मैं चप्पल पहनकर बाहर जाऊं अभी मैंने मस्ती भी नहीं की बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायसिगोन आरो ना बयखौबो नै सासे मा मानो बानायाखै होननानै बुंगासिनो स' मा बुंबावगोन आरो जोंहा बाजै सासे आरो नै बिसानि आयं बयनिसोर गेदेरनि आयंनि माने बिनि आदा जायोना बिदा फंबायनि आदानि बाजै आरो बाजै एक्सपायर जालांबाय गोमालांबाय आरो माने एक्सपायर जानो टाइम जायाखैमोन आरो किन्तु बेमारनि कारणे आरो बेमार आजार जानानै बिदिनो एक्सपायर जालांदो थ' बेखायनो जोंबो आरो न'खराव जिहेतु टेनसन दुखुनि टाइम बेखायनो जोंबो भिडिअ सिडिअ बनायथ'वाखैमोन न'निनो नालाय आरो मा भिडिअ बानायनो आरो नायनाय लोगोफोरजों मा जाबाय दोङो दा जोंनिया बर' नियम मथे ना मा होनना बुङो इखो निराम सायनाय होनना बुङो आरो जेतियालासे काज जाया तेतियालासे माबा जानांगो थाव मस्ला हालदि इफोरखौ जानो हाया दाख्लै सानथाम सिगांनिफ्राय बावगासिनो आरो रुनानै जायो मालाबा नै लेबदो आरो सिरादो ओमफ्राय आरो दाखालि सानथामावथ' बावनायखाय रुनानै जागासिनोमोन थ' दिनै आरो दहा गारगोन आरो दिनै दहा गारगोन मा बुङो गियाथि जनाय होननानै बुङो जोंनिया बेलेगफोरनो बेलेग बुङो आरोना जोंना गियाथि जनाय होनो स' दिनै गियाथि जगोन ओंखायनो दिनै सानसेया जेबो मोनजाया जा कुटलुआबो जेबो जायाखै दिनै आं इखो दिनै हलि दिनिया मा मोनजाया बुट सोमना दोनो बुट आंगुर थालिर बेनि उनाव आपेल आंगुर बेफोरखौनो जानानै थाबाय थादों बावनाय जानाय एसे जानाय टाइमफोरा बाङाय खेलि मेलि जायो आरो बे टाइमाव माने बावनाया दिनाव खेबथाम करि बावोना फुङाव खेबसे सानजौफुङाव खेबसे मोनायाव खेबसे थ' बेबायदियाव जानाय टाइमफोरा एसे चेन्जिं जायो आरो थेवब्लाबो दिनै दहा गारथारगोनथ' दिनै ओंखामदो अरदाबथ' जलायनो मोनखाया थ' ओंखायनो बियो दै सिरा जादों जों सानै आरो दै सिरा जानो हाथारा बिदि जायो आं हाथारा आरो जानो दै सिरा जानो हाबा खिन्थु बिराद मोजां दै सिरा खेबसे जाना लाबा आरो पुरा दिनाव एनार्जि थाबाय थायो आरो दै सिरा जाबाबो सोरा बुट आपेल आंगुर बेखौनो जाबाय आरो फुङावनो सातथा बाहेराव थांनाय मानसिना ओंखामफोर उखैयो इनिखाय मालाबा जायो आरो दै सिराफोरखौ एक्चुअली जोंहा आइमुआ दिनै दहा गारगोन ना दिनै गियाथि जगोन थ' फुंनि 9टासोनिफ्राय खामानि आरम्भ जादों आरो जा गियाथि जनायनिया थ' फुंनि 7टा बाजायावनो ओंखामखौ संनानै जायै लोङै स्र' खालामनांगौ आरो दो खान्थाफोरखौ सुनानै थ' जोंहा 7टा बाजायावसो ओंखाम खुहाबथारा आरो संनाया 7टा बाजा जायानो ओंखामबो जानो मोजां मोना एसे फुङाव जादियानो दिनै जोङो बिदिनो थाबाय ओमफ्राय जा कुटलुआबो 7टा बाजायाव उथिदियानोखा इखौबो आरो माबायदि आरो फोजोबनानै जाहोगोन 7टा बाजायावथ' इनिया 10टा बाजायावसो उथियो थ' थेवबाबो थाबाय आरो दिनै बेबायदिनो इनोबो थालिर ओमफ्राय आरो दखाननिफ्राय बिस्किट बेफोरबायदि लाबोनानै दिनै सानसेखौ जाबाय आं बुंना दोनदो आरो दिनै ओंखाम मोनजाया दै दिनै हलि होननानै दिनै गथ'बो दिनै फुरथि जादों आरो इखौनो बुंनाहाय लोगोफोर जोङो दा बाहेरायाव दोङो थेवबाबो जोङो बेफोरखौ मानियो मानो होनबा न'निनो जिहेतु जोंनाबो सानसे समाव जोंफोरनाबो न'नि सोरबाफोरना सम फैगोन बेफोरबायदिनो थ' बयबो नायलायनांगो बयबो बेफोरबायदिखौ मानिलायनांगो थ' जोंबो मानियो दा जोंनि आइमुआ बाबामुआ जि बुंहरो जिबायदि संना जानांगो मा टाइमाव संनो नाङा बुंहरगासिनो दा बिसोर बुंहरनाय मथे जों दा सङै जागासिनो आरो बे साननैसोआ जोंनि जिथु नियम बर' हारिनि कास जाबा बा कासनि सिगाङाव मानसि थैबा मा खालामनाङा न'खरनि मानसिया जेरै थैबाथाय जेरैबायदि मानिनांगो जों मानियो थ' मानिनानै बिदि थानानै गोसोआ गोजोननाय मोनो जोंबो गाहाम नाङो गैयाब्लाबो जोंथ' दा थानो हायाखै बा गामियाव हेल्पबो खालामनो हायाखै खामानिफोरबो मावनानै सहायबो खालामनो हायाखै किन्तु जों गोजानाव थानानै जोंबो निराम सायफानो मोनबाथाय बेखौनो जों बहुत गिदिर क'अपारेसन होनाय बायदि न'खराव क'अपारेसन होफानाय बायदि नाङो आरो गोसोआ गोजोननाय मोनो थ' लोगोफोर नै मोनानि 3:15 जाबाय गामिनिफ्राय फन फैबाय गियाथि जनाया जाबायनो दहा गारखांबाय थ' ओंखाम संनो हासिगोन दा संनोसै आरो
नै जा बार अखा फैनाया बिलाइफोरा बा मैंने फोटो क्या है बिराद माखासे दाम जाना दोङोमोन खावस्रांबाय आरे नों मानो माबा होदो नाफबना होखो ले ओइ मोनसे खामजोब्बाय नै मोनसेखौ माबा एब्रना दोनबाय बियो अरे यार ये से नहीं हुआ सब हो जाएगा टेंशन मत ले बेटा थैंक यू मैं इसे वीडियो बना रहा हूँ वीडियो लेकिन मैं ब्लॉग बना रहा हूँ मैं तो ब्लॉग बनाऊंगा तुम भी बनाओगे हाँ तुम मत बनाओ कि- नै नि सासेया बैदि बनायगासिनो मैंने इसको लाइट ऑन किया है अच्छा नहीं ठीक है बस ओके हेलो लगा ऐसे बोलता है इतना बाहर है इतना फ्लावर है पत्थर नहीं बुस्तु ऐसी ना नहीं देख लब जाना दिन ini nak sama ke दा नों जोदोब होबाय बिखो sungai kuda mana ya biar दै ये dengan बहुत नकली है अरे जल रहा है जल रहा है तो बहुत अच्छा तुम आप और जलते हो हाँ Asia Steel ni bustu anak hamla bai मै बिलाइनिया दा लाइनिया दा ini tapi mawasa ini aluminium bro aluminium ni bustu mana अरे बाप रे बाप मेरी बाप इतना इतना सब आया है इसी फायरमैन को बुलाना नहीं है नो फायरमैन no fire फायरमैन को तो बुलाना ही पड़ेगा फायर ब्रिगेड हाँ फायर ब्रिगेड गुडलु नै जा गुडलुनि लोगोफोरा एकदम नै खासेया नायलाय जि समायना खायो एकदमबारे दासो इयो 1.5 बोसोर नामा जादों खोमा नैबे दासो 1.5 बोसोर जादों इयो खानायखौ नायलाय खानाया नै दिखौ तुम्हारा बाल्दिखौ बाबू नै खानाया नै दासो 1.5 बोसोर गथ नै खानाया जि बरिया ओ हाथ टूट गया देखो लो जी मोजां खा गथ'आ नै ठीक है ये लो खुशबू है